जे बरगयारी बिथाङाथ' थांनाय माबायाव थांनाय जितु 2025 नि जितु इलेक्शन एमसिएलए इलेक्शनाव टिकेट मोननि थाखाय पार्टीनिफ्राय रिजाइन होनानै इपिपिएलनिफ्राय रिजाइन होनानै बिपिएफ दलाव माने जुदि टिकेट होयोबाथाय जयेन जागोन होननानै बुंदोंमोन आरो दा फैला जे बरगयारी बिथाङा सावथुन मुलुगनि मानसि सावथुन मुलुगावनो थानांगौ राजखान्थियाव फैयानो गाहाम आरो राजखान्थि आरो माबा सावथुन मुलुग बे आलदा रोखोमनि बिथाङा गाज्रि रोखोमै जेनगोन आरो जे बरगयारी बिथाङाथ' थांनाय माबायाव थांनाय जितु 2025 नि जितु इलेक्शन एमसिएलए इलेक्शनाव टिकेट मोननि थाखाय पार्टीनिफ्राय रिजाइन होनानै इपिपिएलनिफ्राय रिजाइन होनानै बिपिएफ दलाव माने जुदि टिकेट होयोबाथाय जयेन जागोन होननानै बुंदोंमोन आरो दा फैला जे बरगयारी बिथाङा सावथुन मुलुगनि मानसि सावथुन मुलुगावनो थानांगौ राजखान्थियाव फैयानो गाहाम आरो राजखान्थि आरो माबा सावथुन मुलुग बे आलदा रोखोमनि बिथाङा गाज्रि रोखोमै जेनगोन आरो फैला जे बरगयारी बिथाङाथ' थांनाय माबायाव थांनाय जितु 2025 नि जितु इलेक्शन एमसिएलए इलेक्शनाव टिकेट मोननि थाखाय पार्टीनिफ्राय रिजाइन होनानै इपिपिएलनिफ्राय रिजाइन होनानै बिपिएफ दलाव माने जुदि टिकेट होयोबाथाय जयेन जागोन होननानै बुंदोंमोन आरो दा फैला जे बरगयारी बिथाङा सावथुन मुलुगनि मानसि सावथुन मुलुगावनो थानांगौ राजखान्थियाव फैयानो गाहाम आरो राजखान्थि आरो माबा सावथुन मुलुग बे आलदा रोखोमनि बिथाङा गाज्रि रोखोमै जेनगोन आरो